जोङो ओरैबायदि सानदों दाखालि थांनाय 12 थारिखआवहाय ओरैबायदि माने गामिनि गावबुराया जे मोनसे मिटिं होननानैहाय लिंदोंमोन रायजोफोरखौ हिनजाव हौवा लिंदोंमोन। दा बेवहाय राजनितिक दोलोनिफ्रायसो बिथाङा सिंजों खोथा थानानै दानानै बिथांमोना रायजोफोरखौ लिंदों। जों बेखौ मिथिया रायजोफ्रा। दा जेब्लानाखि रायजोफ्रा थाङो अब्ला बे मिटिंआवहाय मा होनो दानि केन्डिडेट बिपिएफनि केन्डिडेट गोदान बिथाङा दंफैयोमोन। दा मिटिं जाखांनाय लोगो लोगो बेयावनो बे पाब्लिकफोरखौ फैसानि लब दिन्थिनानै बिथांमोनखौ आलाय होबाय, माफ्लार गानहोबाय, सारेन्डार जाहोबाय। दा बिथांमोनहा सारेन्डार जादोंबाबो गोसो सिङाव जाखायाखै, बे फैसानि सायावसो बिसोरो जाफादों। दा बिथांमोनहा फैफिनजोब्बाय जोंनि इउपिपिएलआवहाय। मानो होनब्ला बिसिनि मा होनो खोथा बाथ्रा, बिसिनि सोलिनाय सभाब सबित्र बिपिएफनि बिथांमोननि सभाब सबित्रखौ जों इउपिपिएलनि सुबुंफ्रा मोजां मोनखाया, फसायखाया। मानो होनब्ला सिगांनिफ्रायनो कारापसन, थगायनाय आरो जाखिनि गोजौनिफ्राय एसे एनै हरो बेखौ गावसोरनो राननानै लाजोबो आरो जोंनि इउपिपिएलनि मानसिफोरखौहाय पाब्लिकफोरखौहाय नोंसिना नेट नाङाखै माबा नाङाखै होननानै दोनखोमाजोबो, दानथेजोबो। आरो ओरैबायदि बेबहार, मालायनि आइडिखौबो दस्रा आइडिया मोननाय बेफोरबायदि फर्मुला बाहायनानै बिसोरो 2 नाम्बार मावजोबोमोन। दा बिथां खान्दोब बिथाङा जे गावबुरा जानानै दंथ'योमोन, जों रायजो राजाया अननानै बिथांखौ गामिखौ सालायथोंसै होननानै बेनो एसिस्टेन्ट गावबुरा हिसाबै दोनदोंमोन। नाथाय बिथाङा जे गामिखौ फाननायावहाय जों गोबां दुखु मोनदों। गामि हिसाबै जोङो बिपिएफआवहाय जों थांखायाखै थांनाया, कयेकजना थांनानै बिदिनो मिथियाव थांनानै बिथांमोनहा सारेन्डार जाहैफ्लांबाय। बिथांमोनहा जोंजों फैफिनबाय, जों बजबनानै लायो, बिथांमोनखौ वेलकाम खालामो। जोङो मा होनो जोङो बेवहाय मोनसे जों गोख्रों भाबै जोङो बिथांखौहाय जों सोंखारियो। मानो होनब्ला बिथाङा सिगाङावहाय बिपिएफआवनोखामोन। बिथाङा माखासे गावसिनि थरख'बाय थरख' सिंनि बिथोरा खोथा थानो हागौ। दा बेनि गेजेरजों बिथाङा इउपिपिएलआव फैबाय। इउपिपिएलआव थानानैबो बिथाङा गोबां आसनि मोनदों। मा होनो बेखौ एमजिरेगा 4 मोनबा बिथाङा पार्सनेल मावबाय। आरो बिदिनो आइअआइ न' फैदोंमोन, बेखौबो बिथाङा हारसिङै सारखाना माबा लादोंमोन मावनो, बेखौहाय मा होनो मावफुङाखिसै। 6-7थासो 2-3 दंबावो दाबो, दरजा खोरखि गैया। आरो मा होनो गोजौहाय इथा गाथिबावनांगौ दङ, बेबो गैया। बेयो फैसा जानानै थाजोब्बाय। बिथाङा बिनि दारै मावजोबनो हायैनि दारै आरो बिथाङा आरो मा होनो माखासे स्किम होसोनायाव रिन लाबाय बायनानै बिथाङा बे रिनखौ सुख'नो हायैयाव बिथाङा मा होनो थाखानि माखासे माबायावहाय मा होनो बेखौ प्रब्लेमाव गोलैनानै बिथाङा बिपिएफआवहाय फैसा मोनगौबा हिसाबै कमिसन जानो बिथांमोना रायजोखौ लिंथुमनानै गोसो सिंजों लिंखुमानानै थगायनानै बिथाङा लिंलांनानै सारेन्डार जाहोदों। बिथां मा होनो सोंखारिनाय थायो, बिथाङा बिदि मावनो नाङामोन। गामिनि गावबुरा हिसाबै बिथाङा मा होनो जेनेरेलाव थानांगौमोन। जोङो मिटिं हिसाबै जोङो गावबुरा लिंहैनाय हिसाबै जोङो ओंखारदोंमोन। नाथाय जों माखासेया जायाखै, माखासेया जादों। बे जानायफ्राबो ओरैनो सायावल' जाफ्लादों। दा जोंजों फैफिनजोब्बाय। दा इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव नोंथांमोननि गामियाव माबायदि डेभेलपमेन्ट जादों? डेभेलपनि बिसयआवहाय जोङो गोबां डेभेलपखौ मोननो हादों। नोंगौ जोङो मा होनो जोंहा 1 नाम्बारावहाय जोङो गोबां खस्थ'आव दंमोन, प्रब्लेमाव दंमोन। जोंहा लेन्ड हल्डिं गैयामोन। लेन्ड हल्डिं मोनबाय। मा होनो जोंना 1 नाम्बार प्रब्लेमा बेनोमोन, हानि बेलायावहाय जोङो गावबागाव हायाव जों गसंथानो हाबाय। आरो बेनि बेलायाव आरो जोङो कारेन्ट मोनबाय, आइअआइ मोनबाय, सोरबा अनसाइ बिथांखि मोनबाय, गियान सोरां मा होनो गियान सोरां बिथांखि आलारि मा होनो बेखौ आलारि सोरां बिथांखि मोनबाय, अरुनदय मोनबाय। बिदिनो लामाफोर गोदो हान्थुसे गाहाम दैजों जोङो थाबायनानै जोङो मा होनो दखान जानो गोनां जायोमोन बिपिएफनि आमोलाव 17 बोसोराव। दा जोङो इउपिपिएल फैनाय लोगो लोगो 5 बोसोरनि गेजेरावनो मा होनो ग्रेभेल गारजोब्बाय। जोङो हाब्रु दैब्रु थाबायनांगौनि दरखार गैला। जोङो मा होनो गोबां जों बर'फोर गामिया गोबां दुखिया गोजाखा बांसिनानो। दा मा होनो न' थिं गंसेबो गैजायामोन, प्लास्टिकजों खोंनानै थायोमोन। दा बेवहाय मा होनो थिंजों मा होनो जोङो लुनानै होफैजोब्बाय। जोङो आइअआइ न' मोनबाय, गोबां रोखोमनि आसनि मोनबाय आरो इउपिपिएलनि सरकार फैनाय लोगो लोगो।